दाउ फुथारदों नै जोंहा दिनै लोगोफोर नै दाउ बिमा गिदिरथार जानोसैलाय दाउ ओंख्रि संनानै दिनै सावबाय नै दाना लोगोफोर दाउखौहाय एसे गां फिसा फिसाखौ सावस्रेमबाय आङो नै जि सिख्लाय दंखायो नै दाउआ फिसा गिदिरखा नै लोगोफोर जिनो दाउ कयलारमोन जि गिदिरखा नै गोमो बोराय जालायनाय हारायासो गोरा जालायगोनलाय नामाथाय गोबाव जानायखाय जि बायदि मेजेम गोनांखा नै मेजेम ओंखारसोगारथारदों जाबायहाय बेदरा जि बुरजाथार ओंखारबाय नै संनोसै दानिया लोगोफोर नै दाउ बेदरखौ एवनोसै आरोना दाउआबो जा बुरजा ओंखारखादों बेदरा इनिफ्राय खावसेल' संनोसै आरोना माखासे दोननोसै गाबोन जानो बुरजाथारना मानसियाबो बारा बुरजा नङा इनिखायनो माने माबानोसै माने खावसेल' संनोसै खावसे संनानै खावसेखौ गाबोन जानो दोननोसै जाला होमबालाय जों साथामल'सो जासिगोन माने एसेल' एवनोसै माने एसे बांसिन दोनसै नै बुरजायैनो दोनबाय गाबोन जानो एसे एवबाय आरो नै मोनबाय लोगोफोर दानिया बेदर एवनाया आंना दाना ओंखाम जानोसै नै लोगोफोर लाबाय आरो खुरनानै नै दालि ओंख्रि लाबाय ओमफ्राय नै नारें बानलु पियास हानानै लाबाय आरोना नै बेदराबो दिनैनि आंनि भिडिअआ हरनि भिडिअसो आरोना लोगोफोर ओंखायनो माने एसे मोलेले नुबाय भिडिअखौ गोथावथार बेदरा दाउ कयलारा मोदोमसो गारदों मेजेम बरहा गोथावथार जादों बानलु हाराखौ गोरा जागोन सानदोंमोन आङो दाउखौ खिन्थु गोरा नङा गुरैसो Kenapa, Bu? Dia kedoknya. Dia kedoknya. Masa ke? Dia apa kalau gini?
Dia beri bang deh. Bukan ya. Grannya sih tahu roh legas nih padahal. Kamu tak kan sebaik saja. Sa cái thôi ta đừng nghe xem buồn hả nè. Masih dah udah kan selesai. Tadi nuduh ya, kenapa nih ralen kan? Kesan gini ya. Salah kan? Aku udah. Mana nggak? Kau udah? Nơi đâu chú lơ cơ đâu chú chỉ được thằng gian xem của thằng ạ đâu chú gian gì gian nghe xem cả
गोथावनो बुंजाखाया दाउ खिथुआ ओरैबायदि गोथाव जादों मेजेम ओंखामा जाखांजोब्बाय आङो खिन्थु बेदरखौ जाखांनो हाख'वाखै आङो आंगायजोब्बाय जानानै नारें जानोसै आं दाना नारें जाबाथाय आंगायखायो आंगायनाया खाखायो आंगायगाखायो जा गोथाव मान बिदि गोनांनि बिदिया माबायदि ओंखारो हरखाय बारा जाला आं नङाबा जाबावगौमोन हराव बारा जाजायाना गोखैया जाखांबाय लोगोफोर दानिया आङो नै जाखांलायबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर गुड नाइट